बारियाव बिपिएफ होननायानो गैला होननानै बुंदों दा बे बेसेबां सैथो बेखौ आं मिनिनोसो लुगैयो बिसोरनि बाथ्राखौ मानो साहा खोलाहा आरो गेजेराव गैला होननायखौ आं मिनिनोसो लुगैयो मानो होनबा स्पेसियेलि जों दा बयबो नुगोन जोंखौ स्पेसियेलि जोङो 17 बोसोर बिपिएफआव दं आरो बेखौ गैला होननायखौ जों मिनिनोसो लुगैयो आरो जोंनि स्पेसियेलि आंनो मिनिनो लुगैयो आं बे बाथ्राखौ मानो गैला होनोबा नोंथांमोना एसे देखायनो हागोन नामा ओरै दा जि मिटिं जागासिनो दं बे साइराव देखायहर दिनै गैलाबा बे पपुलेसना बबेनिफ्राय फैखो जुदि गैलाबा बे दिनै मिटिंआव बेसेबां मानसि नुदों बे बबेनिफ्राय फैखो बिसोर खालि बिदिल' अफरचार खालामबाय थायो गैला सोरबाया उमुक बानायबाय थुमुक बानायबाय खालि गोदोनिफ्रायनो बे बाथ्राखौ बिसोर 17 बोसोर होनबोगासिनो दं दिनै खिन्थु बिपिएफआनो देरहागासिनो दं गैयाबा बबेनिफ्राय देरहाखो आरो बिथांमोना जे बुंदों माने जेबोखौनो मावथाराखै होननानै थारैनो मा बिपिएफआ जिहेतु 17 बोसोर सरकार सालायबाय हिसाबैहाय 17 बोसोर बिटिसिनि सिगां जेरैबायदि बे गामिया थासारियाव दंमोन बे थासारियावनो दासिमबो बे गामिया दंबाय थायो नामा बिदिथ' जेबो गैया बुंनो थाङोबा जोङो लामा दालां बे जों जा जायगायाव दङ बे जायगायाव बे कारेन्टआबो जोंनि बिपिएफआनो हरनाय आरो एसे एनै अनसुंथाइ बे जोंनि राजिब सारानो हरनाय आरो कारेन्ट जिखिनि सेंसन बानायना होदों बे एमएलए सारानो हरनाय दिनै जोङो जे जिनिसखौ मावदों आरो बेखौ बोरै मावाखै होननो हायो जेराव आरो जों जा लामायाव दङ बे लामायाबो बिपिएफ हरनाय गोदो जों बे गामसा गाननानै हान्थुसे दोंसे थाबायनांगौमोन बे लामाखौ हाब्रुआ साइकेलखौ जोङो न'निफ्राय नारोबा लामासिम नारनो हाया एखमबा बाननानैसो लांनांगौमोन लामासिम दिनै इसिबां डेभेलप जानायाव जुदि जायाखै होनोबा बेथ' लासिं सिंनि बाथ्रासो बिसोरनि मेगनखौ खानासो होनना बुंनांगौ मेगनानो खानासो बिसोरना बे आंनिबा बे गासिबो नंखाय आरो बिसोरो दा बुंदों माने जे आइएवाइनि न' गोबां सफैदों दायो आइएवाइनि न'आ दिनै बिपिएफ सरकार समावहाय जेरैबायदि गोबां जिआरएस एबा चेयारमेनफोरखौ लानानै फट' खेबबाय बायनानै दिल्लीयावहाय हरदोंमोन दा बे फाइल साबमिट खालामहरनाया गासिबो आइएवाइ न'फ्रा फैबाय दा बिथांमोना जे बुंदों बे न'खौहाय खुनु बिपिएफनि मावाखै मावाखै बे सेन्ट्रेलनिफ्राय फैखानांगौ माखागौ होननानै बुंनानै दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेनि सायावबो आं एसे बुंनांगौ खोथा दङ बे जाहैबाय जोङो 2018 जोंनि बिपिएफ दला दतमा ब्लकनिफ्राय निर्देश होजानाय हिसाबै जेराव चेयारमेन जों गामिनि मुरबि जों बेखौ लाफानानै गासै जों बे जिनिसखौ खेबना हरनाय जादों जिअ टेग खालामनानै दा दिनै बे आइडियाबो फैबाय आरो बियो जों मावनाय बिसोर जिखुनु बुस्थुखौनो बिसोर जाहैबाय नंखाय बिसोरनिबा आरो नाथाय दिनै मोगथाङाव नुबाय जे जाय खेबजादों न'खर बेबोथ' मिथिगौ सोर मावफैनाय बेखौ बुंनांगौ गैया आंनिबा मावनायखौ बुङोबाथ' आसिखारायाव सानबाबो हायैसो आसिखारायाव सानबाबो हायै दिनै जोंनि गामियाव जेसेबां खना खनला लामा दङ बे लामाया गासिबो बिपिएफ मावनाय दिनै बे गामियाव हमना ला गामि दरथाम जोंनाव खोला गेजेर उत्तर दङ बे गामियाव गासै हिसाब खालामबा 100थानि 200थानि बारा लामाबो जानो हागौ खोमा आंनि आन्दाजाव फिसा फिसौ खना खनला बे गासिबो जाखिनि अन्थाइ माबि बानायनाय गासिबो बिपिएफ बाव दस्रा मावनाय गैया आरो जोंनाव स्पेसियेलि जोंनाव रायजो हुआ डेभेलप होनथारोबा जोंनाव स्कुल बाउन्डारि एलपि स्कुलाव जादों आरो दा बल फोथाराव मोननै डेभेलपमेन्ट फैनाय जादों फार्स्टआव सेट बेवार होननाय मोनसे दंमोन दा बेखौ देखुनानै गोदान लुनाय जादों आर्ट फिलिं जादों दा आरो बाउन्डारि जादों बाउन्डारि दा नोंथांमोनहा नायनो थाङोबा बाव मोनसे खाम्फा दं प्रमिला रानि ब्रह्म होननाय दिनै बे बायद'आनो फैनानै बेखौ रिबन हास'लायनानै बेखौ फैनाय जादों मावनायनि थाखाय दिनै बिथांमोनाथ' मावाखै होनबा आं बेखौ लाजिनायसो मोनो आरो